गाबोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 67थि जोनोम सानखौ दुलाराय आसामावनो गाबोन 31 मार्चआव फरायसा सान महरै फालिगोन। जर'खायै गिबि खेब आसाम सरकारा बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान महरै फालिगोन। बेखौ लानानै गोजोननाय खुसिजों आसामनि गिबि मन्थ्रिनिसिम साबायखर बावहरदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ। बिथां प्रमद बर'आ बुंदों, बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान महरै फालिनो गनायथि होनाया बर'नि जांख्रिथायारि जारिमिनखौ मान सन्मान होनाय जादों। बेनि अनगायैबो आसाम रायजोआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे गिदिर मान सन्मानखौ मोननो हादों। गाबोन दुलाराय आसामनि फरायसालि आरो फरायसालिमाफोरावबो बड'फानि जोनोम सानाव फरायसा सानखौ फालिगोन। बेजों लोगोसेयैनो बर' हारिया आगानसे दावगालांनो हाबावदों होननानै बिथां प्रमद बर'आ बुंबावदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि जोंहा 67थि जि जोनोम सान बेखौ फरायसा सान हिसाबै आसाम गभर्नमेन्टआ फोसावदों। बिनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आं साबायखर बावो आरो गिबि खेबनि थाखाय गाबोनो कलाक्षेत्रआव आसाम गभर्नमेन्टनि दैदेननायाव आरो जोंनि बिटिआर सरकारनि मददजों गाजा गोमजायै बिथांनि जोनोम सानखौ खुंफुंनाय जागोन आरो सारा आसाम नाङैनो गुबुन गुबुन कलेज इउनिभारसिटिफ्राव बेखौ खुंनाय जागोन। बिटिआर ओनसोलाव जेरावबो बेखौ खुंफुंनाय जागोन आरो बियो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथावना बाथ्रा जे जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे गिदिर अनार आरो रिकगनेसन दिनै आसामाव मोननो हाबाय आरो बिनि गेजेरजों जोंनि जि गोलाव समनि जि जोंनि सोमावसारनाय, जोंनि जि दाबि दाबा, जोंनि गांनाय उखैनायखौ लानानै जोंनि गोलाव सम सोमावसारनाय, गोबां मुंख्लं जानाय, बे जारिमिनखौनो मोनसे रिकगनेसन एबा सन्मान होनायखौ जोङो बुंनो हायो आरो बेजों दिनै जोंनि हारिया आगानसे दावगालांबावनो हाबाय होननानै आं मिजिंथियो। थांनाय गोलाव समाव बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबिमोन जे बेखौ फरायसा सान हिसाबै फालिनांगौ आरो बे दाबिखौ दायो मानिनानै लाबाय। दा बिनि थाखायनो गाबोननि सानाव जोङो बेखौ आसाम नाङैनो फालिगोन आरो आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबगोन जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ अरायसम सोरगोआव मोजाङैनो लाखियो आरो आरोबाव आर'ज गाबगोन अबंलावरिनिसिम जे फिन खेबसेबाव बड'फाखौ जाहाथे बर' हारियावनो जोनोम होयो, जोंनि आद्रा थालांनाय खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय बड'फाया बर' हारियावनो जोनोम लाफिनो। मानोना बेबायदि गिदिर गिदिर दैदेनगिरिफोर, माखासे हिर'फोर आरो सानसुमैफोर जोनोम जाब्लासो हारिया जौगानो हायो। दा बेनिखायनो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबगोन जे बड'फाखौ जाहाथे बर' हारियावनो जोनोम होफिनो आरो बर' हारिनि जोंनि जि गांनाय उखैनाय, बुहुमाव हारिखौ गेरेमसा हारि महरै गायसननो नाजानाय, बे हाबाफारिखौ मोगथां महर होनायाव जों बयबो आवगायलांनो हायो। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।